हेलौ लोगोफोर मिस्टार मनेसर इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आङो दिनै बानायनो नागिरदों स्पेशल डिश जानाय आइटेम। आङो दायो नायनोसै मा मैगं दं मा गैया ओमफ्राय लायनो थांसै। सामब्राम दं, हाइजें दंखायो, दुन्दिया दंखायो। दायो आङो लायनांगौ माखासे जिखौ जानो गोसो मा मानि दाउदैनि आइटेम बानायगोन नोंथाङा नायबाय ना एसे गोजोननाय लादो ओमफ्राय मा बुंनो आरो आंनाथ' थांला जेराव गैथ'आ ओंखायनो आं दिनै सानदों नोंथांनि सिगाङाव जानायनि आइटेम दिहुननो होननानै थांसै होनबा जानाय आइटेम बायदि दायो आङो दङ बिफां ओंखायनो मा खालामनो हागोन साननानै थारमाने कनफिउस दा बाजाराव जों सोंनाय लानोसै केपसिकाम आङो दायो लाखांबाय मैगङा आरो लाबावनोसै माखासे मिक्स जानाय जानो मिक्स जानाय होनबा एसे गोथाव मोनजायो। ओमफ्राय मैदा बायनांगौ दावदै बेयावनो बानायनोसै मोननांगौ जानांगौ जानांगौ दिम बानाय दिम apa bina boy betul आङो गावनि बायनांगौ बुस्थुफोरखौ बायजोब्बाय ओमफ्राय दा थांनानै रेडि बानायनांसिगौ रेडि बानायखांबाथाय ओरै संनांसिगौ थारमाने नोंथांमोनाथ' मेगि जायोना बिरादनो थिग बेबायदिनो मेगि सिस्टेम संगोन आं दावदै होनानै एसे गोथाव जाथार माने नोंथांमोनाबो ट्राइ बानायनो हागोन समाव थारमाने बारा खरस थाङा आरो नोंथांमोनाथ' हटेलफ्राव मानो थांनो रेस्टुरेन्टफ्राव मानो थांनो गावनो रोंखायोबा ओंखायनो ट्राइ बानायनाय फार्स्ट टाइमाव हाग्रोगोन जोङो सामब्राम नोंथांमोना नायबाय थादो लासैनो हाबाय बेखौ बिदि ओमफ्राय बेखौबो लासैनो बिदि हाबाय ओमफ्राय बिगुरखौ जिरबाय लासै बाराथ' हाबा थारमाने मोजां नाङा एन्टारटेन नाङा थारमाने आरो सिखाया बेसे फिसा नालाय फिसाजोंथ' बारा बिदि एक्सपिरियेन्स मोनलाय लाङा मानो होनबा एसे गिलिर जानांगौ गिलिर जाबासो मोजां जायो माने थारमाने लासै लासै हादो आरो सामब्रामखौ बेबो मोनसे स्टाइल हानांगौ गिदिर गिदिर सिगाङाव हानांगौ माने ओमफ्राय बेखौ ग्रेभिखौ संगोन नालाय ओंखायनो बे सारायनि माबायाव जानांगौ बेखौ ओरै गेजेराव थुब्ला हाबाय आरो बेखौ गेजेराव बेबायदि मोनसे हाबावबाय ओमफ्राय आरो मोनसे हाबावबाय ओंखारहोबाय ओमफ्राय बेखौ लानानै आरो बेहाय बिदि हाबाय बेखौ ओरै होनोसै गैला थांनाय गैया बेखौ थिग बिदिनो एसे गिदिर सिस्टेमाव दा बेखौबो ज' होबाय खेबसे टेन बेलेग सुदा लास्ट होगोन बेखौ मा सिस्टेमाव हानांगौ माथो आसोला खालामदों एसे बेखौबो थुब्ला सिंखावबाय ओरै सिंखावबाय ओमफ्राय बेखौ गेजेराव बेबायदि हाबाय हानाय स्टाइला बिदिनो गोजा एखे सेम सामब्रामखौ जेरैबायदि हादों बेबायदिनो सेम हानांगौ माने ओमफ्राय बेखौ बिदि होबाय बास टेन बारा फिसाबो नङा बारा गिदिरबो नङा जास्ट मिडियाम हादों मानो होनबा एसे बानलुखौ रग' मोनजानांगोन ना होमबासो गोसोआ गोजोनो बर'फ्राथ' बांसिन बानलु जायोना बानलुखौ बेनो दोनसै आं ज'नो दा बानायनोसै स्पेसियेल मैदा लाबाय आरो आं होबाय मैदाखौ लागायबाय संख्रि सारना होबाय बांद्रायबाय एबार हाला फैबाय दावदै दावदैखौ जों बारा होआ ओरैनो जास्ट दरनै दरथाम एसे दैनै जों सुना लाबाय ओमफ्राय दा बेखौ मोजाङै मिक्स खालामनांसिगौ आरो मोजाङै मिक्स खालामनाय जासिगोन दायो जोंना
दायो जोंना बे जोब्बाय कमला लेबुआलाय आनायाना दायो जोंना साराया दुंबाय आं गोदौआव थिखांबाय मानो होनबा गाहायाव एसे बारा जानाङा ओंखायनो स' दायो नै जोंना थावनायनि टाइम फैबाय आवदुरि दाउसा खांनै आवदुरि आदै आदै बागांसि Itu kembali. Dari itu. Itu dah ni plus rolok kau jangan mau. So tadi juga bilis kenal lah, bay. Mereka dah ni, esok sana mana? So, जों दायो होनसै बानलु दायो जोंना बेलासिनि टाइम जाबाय एबार हालदै होनोसै संख्रि होनोसै मस्ला मस्लि होनोसै हालदै जोङो बारा दै होला जास्ट बेखौ ओरैनो ससे आङो दिनै बायदि स्ल' जेरावबो मोनाखैमोनलै दिनैनो फार्स्ट टाइम बिदि स्ल'आ ओमफ्राय जायगायाथ' गेसावसो माजोबनाय एसे फार्स्ट जायो आरो स' तारमाने जि भेजिटेबल होदों बे भेजिटेबलखौ बारा फोमोननाङा ओंखायनो जास्ट एसे हाफ दान मोननांगौ ओमफ्राय दैया मथा-मथि राननांगौ ओंखाम उखैना उन्दुला गाबनोसो ओंखारबाय आं सिमाव जिबायदि जिखुनु नेनानै जाथारगोन आं बेसेबांखि गोबाव जाया माने गावनि उदैखौ बुंहोनांगोन ना एबार बेनि फाला सबायखौ स्लाइटनो एसे फिसा ओंखारसै माथो दायो जोंना आइटेमा रेडि नायदो नोंथांमोन नैबेनो आंना लोगोआ सोमदोन बर' तारमाने जों सानैजों एसे टेस्ट नायनोसै बिथाङाबो जागोन बिथाङाबो टेस्टिं नायगोन स' आङो बेनि थाखाय टेस्टिं ना माबोरै टेस्टिं नोंथांमोना टेस्टिं नायदों नोंथांमोना टेस्टिं नायमा एकदमबारे बरिया सुनो जानायलाय जानाय मोजां मोजां बरिया iya tuh lah mana mulai besar tuh besar lagi sih besar nah ini balu besar deh Ari kumpen ini balu besar oke ini tuh udah bungkasin sudah malah nanti beneran gila dengan restoran itu beneran gila gue salah sih oke makanya gini udah kumpai संख्रिया बेसे बाबदोंलै लोगोफोर मानो होनबा होग्र'ल' बेना एक्चुअली बानलु गोसाजों जाबजों संख्रिया एसे मोजां जादों स'
आङो दा जाखांबाय बानलुआ गोगोम जादोंलै साफा मा बुंनो नै जोंना सोमदोना जागासिनो बानलुआबो गोसा जाबाय नालाय थारमाने जानो हायाखै दिनैनि भिडिअआ बेसेबांनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदों होमबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ ओमफ्राय शेयार बानायहर लोगोफोरनो आरो जुदि मोजां नाङाखै होमबा आनलाइक होबाबो जागोन ना मा होनो सोमदोन नै जागासिनो आंना बन्धुआ आंनि लोगोआ अके बाय बाय लोगोफोर सोमदोन बाय बाय दे बाय बाय स' आरो लोगो मोनफिनसिगोन फैनाय सप्तायाव बा गाबोन समफोर आंनाथ' भिडिअआ माला ओंखारबोयो पात्ता गैया मानो होनबा आं जेब्लानाखि सम मोनो होमबानो भिडिअ बानायो अके बाय बाय